दालाय बहा बावजोरि दालाय बहा बारग'बावनो नोंलाय एबारथ' नोंखौनो फोजोबखाथारनोसै आङो नंगौना माया दे गावनाय नोंनाव जेसेबां एटिटिउड दंना जेसेबां लेभेल दङ गासिबो बाहेराव बहनजोबनि आं आयै नङा मेहेराबा एबार आं सासे सासे गासैखौबो बुथारखाजोबगोन मा बेखौ मा बुंलाबायदों नों आयै हामा माया बिहामजो हामानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो दिनै मा खालामनो सानदों नों आयै बेफोरखौ बायजाबा मेहेर जों बिराद सहायनांगौ सहायखाबाय नाथाय दा बिसिनि बारि मानो बेबायदि बुंदों नों आयै औ बेबायदि हाथियारजों खेला गेलेजायो नामा बेफोरबायदिनो ओइ बुरि रावबो दादोरोखा नङाबा ओरैबो गावख्रेबजोबगोन बोरै माथो ओरैबो खेल खतम एबार थैनो थाखाय रेडि जादों नोंसोर गेम अभार जुरि ओमफ्राय आंथ' नोंखौ बेबायदि सानाखैमोन आयै मेहेराबो जोंखौ बुथारजोबथारसिगोन बियो बिरि दानो थैगोन नोङो मिथिबायना आंनि फिसालाखौ मा बुंबाय थादों नोङो नुबायना आबौ नुबाय नोंनि नोमानि आखलखौ आबै नों सिन्था जानाङा आं दंना हाबाब ओइ पापिसोनि हिनजाव मा नों गावनि फिसालाखौबो बिदि बुथारनानै जानोसै नामा हा न' आयै आंनि फिसालाखौ नङा नोंसोरखौसो एथ' बेबायदि जाबाय नों आयै एसेबां बेबायदि आरो मा मोनखो नों बेबायदि खालामनानै मा मोनखो बुंनाय बुंनो नोङा मा मोनखो नोङो आरोथ' नों आबैखौ बेबायदि खालामनो नागिरदोंमोन आबैखौ आयै मेहेराबा नों बिसिनि खोथाखौ लानो नाङा बिसोर नोंखौ एकदम खोमायाव गाज्रि बाथ्रा सोनानै होदों होमबा मा आंनि मेगना खाना नामा आयै आरो नों जे दा खालामगासिनो मा बेफोरलाय नायदो बेथा नोंनि बिमानि आसलि रुपखौ नायदो नोङो दिनै नों सिरि थाजोरि नङाबा मिथिबायना आंनाव मा दङ नों एकदम सिरि थायै अरे बा बेथा बा मा नोंबो बिसिनि खोथाखौसो खोनासंनो नागिरदों हो बिसोर गाज्रि मानसिनिखौ आंसो नोंनि बिमा बिसोर नङा आरो आं नोंखौ सिगांनिफ्राय मा बुंबा बिसोर गाज्रिसो होननानै आरोथ' बिसोर जोंखौ नाया बेथा बेखायनो दिनै फुरा खानदानखौनो फोजोबखाथारनोसै मा बुंखो बेफोरखौ नों माया बिहामजो बिसोर जोंखौ अना बेथा दिनै सासेबो बासिया दाथ' नोंबो आंनि गेजेराव दाफैथा नङाबा मा खालामगोन नायफैबा आङो बुंखादों आङाबा जोंनि गेजेराव दा हाबफैखा नोङो गोजानाव थां न'आव थांदो नोङो फैगोन आं मा खालाम नोंलाय दा फैखादों आं मेहेर मा खालामगोन नोङो आंखौबो गावगोन आयै देलाय गावलाय हाबाब माया बिहामजो आबौ मेहेर हामा बेफोरबायदि ओइ जि जाबाय बेफोरजों गेलेजाया मिथिबायना हाथियार बुस्थुजों आरो बियो जे नोंखौ बुथारनो नागिरदोंमोन आबै बिसोरनि थाखाय जोंनि जिउआव सान्थि जादों बेथा मिथिगौ नोङो थाल दं नोङो मा जालांखो नों आयै मा जाला बाला खालामग्रा जाखो नों मेहेराबा बिसोरनि थाखायनो असान्थि जाबाय आंनि जिउआ आं बिसोरखौ माबोरै नागारनो हा बिदिबा थांनो ओंखारबायानो नोंसोरो औ आयै जों पुलिसखौ लानानै थांखानोसै नाथायबा बे खेबाव आरो मायाखौ निमाहा दाहोसै नोंसोरो रावबो हाबाब गावनि बिमाजों समान बिखुनजोखौनो बेफोरबायदि खालामबाय बियो आयौ हामाबायदि गोसो जाखोहाय बेफोरबायदि खालामनो हानायलाय आयै दाबो थार बाथ्राखौ जों मोजाङैनो मिथियाखै आरोथ' जुलिया मा खबर हरो दाबो फनखौनो हराखैना नै आइ हाबेफोरखौ नेबाय थानो नांला थांदो नोंसोर सानैबो हाबेबा जामायजा माबोरै मा हालोदाव दङ हाबाब जामायजाबो बिदि थाङाबा हामगौमोन लायो गिलु बालु खानजावखा ओरैनो आयै जायगाया नेट नाङा खोमा दे आरो ओमफ्राय लकेसना आंनावबो दङ जुलिया हरदोंमोन थांनोसै होनबा जोंबो हाबेखायनोथ' दालाय माबोरै मा मिथिबावगोन थांग्रायाबो थांग्राना आयै बेनोथ' हादाब बुंनानैबो माथो मोनबावनो जावैसो पुलिसखौनो डाइरेक्ट जायगायाव लानानै थांखानोसै औ बिदिनो खालामदो थुदो होनबालाय बरसा जेबो जानायथ' नङा ना आइमि फोथायनाय लाखि बरसा आरोथ' आंहाबो फोथायनाय दंखायो जुलिनि सायावबो बेबो लोगो मोनहैखागोन खोमा दे आंनि गोसोआनो मानि थाङासैना थुदो थांसै दे थुदो आयै दा सोरांखौ नायबाय थाथ'दो आयै ओमफ्रायो मुलिबो जाहोनांगौमोन खेबनै दंबावोमोन दा आयै नोंसानाव सोंबानो जाबाय बे मिथिगौ दे जागोन दे नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा
हजोंल' थांदो नोंखुनजोखौ मोजाङै मोजां लाना फैदो दाहाय जि नायनांगौ जों दङ जों आबै एलिसाजों आंजों नायगोन दे आरो आफानोबो खिन्थाहरखाबायमोन दा आफायाबो फैगासिनो मालाय बिजनेसनि मिटिंआवसो थांदोंमोन आफायाबो गोसोफ्रानो ख्राब ख्राब मोनसिगोन बेबो हाब गावनि असेयानो बिदि जाबायबा थाथ'दो आयै आयौ हाबाब दा हजों थांनांबा मा जाहैबावगोन गिनायसो मोनसोबाय दे आङो ओमफ्रायो बरसाबानि पुलिस लानानै थांनो नागिरदों दा हजोंबा माबायदि कन्डिसन जानानै दङ जुरिनाबो फनानो नाङासैना आरो गावबो हरनोबालाय बोरै नेट गैयाबा दे जायखिजाया थांनायनोसै मा जायो मामा आयै आफाजों नोंजों बहा थांनो नागिरदों आइ नोम्बैया एसे खैफोदाव दङ जोङो दा बेयावनो थांनो नागिरदों पुलिस लानानै ओमफ्राय नोमादैयाथ' दहायनो थांदोंमोन मेहेरजों ओमफ्राय लोगो मोनाखै आबैखौ मादैया फन हराखै ओहो हजोंहाय नेटवर्क नाङाना बेखायनो फनानो नांजाया दानाथ' मा जाबावगोन होनबाथ' नोंसोर हजों थांनायानो गाहाम जासिगोन आयै दे थांदो मामेरे बेखौनो खालामनोसै दा आगैया नायथ'दे आइ आरोथ' नै जेरावबो थांलाबायना दे न'आव ओरैनो रावबो गैया जोंबो थांनोसै नोम्बैबो गैया आबौबो गैया जागोन दे आयै सिन्थाफोरानो खर'सो सालाजोब्बाय आंनिया थाथ'हाय ओमफ्राय आगैखौबो जेरावबो थांलाबायना मिथिबाय दे दादिखौबो आबैजों नोजों नायदो दसे जोंबो गैया नै ओरैनो मिथिबाय औ जागोन आरोथ' नोम्फैयाबो जि रागा जोंबायसो आंखौसो आबैखौ मानो हगार हरनांगौ होननानै ओरैनो गोरोन्थियालाय जोंजोंबो जादों आरो दाथ' आरो मा खालामबावनो हानो ने आइ आबैयाल' मोजां मोजां सफैथोंसै आयै बास एथ' बेफोरबायदि जाबाय आरो दिनै जों बेसेबांबा रंजा खुसि थायोमोन दुखु मोनोना बेफोरबायदि नुयोब्ला नाथाय नोंहा बेबायदि खालाम मा दरखारमोन आयै मा गोनांथिमोन मा खालाम सानदों नों बेफोरखौ मा मोनगोन बेफोरखौ खालामनानै आयै आयै मा खालामखो नों बेफोरखौ दिनै मा खालामखो आंनि खालामनाया जेबो फोथायनाय गैया बिसोर थैनांगौ बिसिनि जायगाया बेयाव नङा गोजौआवसो आरो बयनिफ्रायबो सिगां बिखौनो गावथारगोन आंनि दायनिगिरि जोनोमनि दुश्मन नोंनि आफाखौबो सिबाय आरो जोंनि गासैबो खुसिखौ सिनायनि मेन आखुया बेनो आयै आबा मेहेर नोंनि खोथाखौबो मानिया जेला बबाव खतम जाखो आबै जुरिया मानो बेबायदि मासे देन्जार बुलायनो रोंगौ नामा बिलाय औ आबौ जुरि बिहामजोखौ खम साननाङा मिथिबायना बिनि खाहानि खोन्थानांगौबाथ' हाबाब दाथ' बुंथ'नो हानाय नंला आंथ' दिनैसो मोनथिदों माथो जुरि आगे बारना दालाय दा मा जाखो दाउसा फिसा बिदि जादों नामा दालाय दिनैथ' आं नोंखौथ' गिया जुरि मिथिबायना आयै दाबो बुजिया नामा नोंलाय बेफोरबायदिखौ साननाङा होनदों आङो आंनि आइया बुजिनांगौबा सिगाङाव बुजिगौमोन आरो एसे बुजिनो गोरोंबा बेबायदि खालामनायबो नङामोन ना बेथा बुं मा साजा होनो नोंखौ नोंसोरनि साजाखौ आं गिया बिखाखौ बुनानैबाबो बुंनो हागोन आं मिथिबायना नोंसोरखौ आं गिया पुलिसनाव कल खालाम आयै पुलिसा फैखाबाय जुरि एमि बिहामजो नों फैबाय देलाय लोगोफोर नोंथांमोननिबा मा साजा होथावथाव बेखौलाय सिगांनिफ्रायनो दाय मावै मावैनो दासिमहालागै थेवबो सोलायाखै नोङो अब्लाबो जों नोंखौ जेबो सानबावासैमोन थेवबो आरो दा बे हुदाखौनो गारबावासै नोङो नोंथांमोनाबो खोन्थाहरलाय बेबायदि मानसिखौ मा साजा होथावथाव नोंसोर आंखौ साजा होनो नुदों गिबावासो दाबो दाथ' बुं मा दाय मावबावा नोङो खोन्थानाय जुरि बिहामजो बेल' नङा सोरां आबाखौबो बेनो माबा मोनसे खालामदों मा आंनाव प्रुफ दङ बेनो रायलायदोंमोन सोरां आबाखौ माबा खालामनायनि खोथा बेनाव सोंबानो गासैबो मिथिजोबगोन बिहामजो मा खोनाखो आंलाय बेखौलाय मानुखौ मा खोनाखो नै सोरां जोंनाव माला फैया आयु आं माला दे बाय दादिया नायदों औ आबौ आंबो दहायसो फैदोंमोन ओमफ्राय एसे मोजां मोनहांबाय आबा मोजां मोनाखै आं आयु दे बिदिबालाय हामलांगोन दे सिन्था खालामनाङा बांद्राय दाथ' हामहांगासिनोखाना आबा दे आबौ दे रायलायगोन दे दादिया आया बबाव थांदों दे आबौ दे सिरि थाथ'दे जोंहा दादिया लोमजादोंना बेखायनो बांद्राय रायलायजाया हो
हाबाब आबौ सना ओरै फै दादिया हाथ'वा बिदि ओरै फै आबौ ओरै फै आं बामगोन ना नोंखौ आङो दा जिन्स गाननो मोजां मोनदों दे आबा हा नोंबो मोजां जादो नै कालि फुजायाव जोंहा थिगसे बमबो गावनांगौ ना